जौथि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि दिनै नैथि सान आरो नैथि साननि हाबाफारि बायदियै बेवहाय हादोरसा बेंगिरिनि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांखौ बिथांनि बिबुंसारजों जागायगोन दिनै सदननि हाबाफारिया आरो बे समाव नोंथांमोननि सायाव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव दंफैयो आरो आसाम आयेननि लांगोनायाव आसाम पुलिस बेटेलियननि गेदेर पेरेडा बेवहाय हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांखौ बरायनो थाखाय मैखोमै थियारि जानानै दं आरो दसे समनि उनावनो बेवहाय हादोरसा बेंगिरि बिथाङा बेवहाय नुजाथिगोन आरो नोंथांमोननो देखायगोन हादोरसा बेंगिरि बिथाङा सौफैबायानो आरो नोंथांमोना नुनो मोनबाय हादोरसा बेंगिरि बिथाङा गारिजों बेवहाय सौफैबाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय आसाम पुलिस बेटेलियननि पेरेडआबो सौफैनानै बेवहाय बरायनो थाखाय थाग थियारि जाना दं आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेवहाय नुजाथिफैबाय आरो लोगोसे दं बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा आरो बे नोंथांमोन दिन्थिगासिनो दं बे लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा बेवहाय सौफैबाय आरो बिथाङा नै गारिनिफ्राय ओंखारगोन नोंथांमोना नुगासिनो दं बिथाङानो जाहैबाय हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो बिथांखौ बरायनो थाखाय मोनसे आसाम पुलिस बेटेलियननि पेरेडआ थाग थियारि जानानै दं आरो लोगोसे बिथांखौ बरायबाय मानगोनां बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङा बरायदों हादोरसा बेंगिरि लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बरायबाय हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा लोगोसे अकब एबा मन्थ्रि अतुल बरा बिथाङाबो बरायदों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा बेवहाय नुजाथिफैबाय आरो बेबायदिनो पुलिस बेटेलियननि पेरेडआ गाब गोनाङै दिन्थिफुंनानै बिथांखौ बरायनाय जादों नोंथांमोना नुगासिनो दं हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांखौ पुलिस बेटेलियननि पेरेडआ बरायदों बिथांखौ आसाम पुलिस बेटेलियननि पेरेडजों हादोरसा बेंगिरि बिथांखौ बरायनाय जाबाय आरो सदनाव बिथाङा हाबा हुखाखौ जागायनो थाखाय बे सदन फारसे आवगायबाय आसाम आयेन आफाद फारसे बिथाङा आवगायलांबाय बिथाङा हाबगासिनो दङ आरो बेनो जादोंमोन हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा बेवहाय सदननि हाबा हुखाखौ जागायनो थाखाय बिथाङा सदन फारसे हाबलांबाय आरो बिथांखौ आसाम पुलिस बेटेलियननि मोनसे पेरेडआ गाब गोनाङै बिथांखौ बरायनाय जाबाय आरो बिथाङाबो बेटेलियननि पेरेडखौ आजावबाय आरो लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरसा बेंगिरिखौ बरायदों आरो लोगोसे बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङाबो बरायदों आरो अगपनि दैदेनगिरि एबा मन्थ्रि अतुल बरा बिथांखौ बरायनाय जाबाय आरो बेबायदिनो हादोरसा बेंगिरिखौ दिनै बरायनानै लांबाय आरो दान्दिसे समनि उनावनो सदननि हाबा हुखाया जागायगोन आरो बेबायदिनो सदन फारसे आवगायलांबाय हादोरसा बेंगिरिया आरो बेबायदिनो दिबु बरानि हेफाजाबाव आं किंकन मुसाहारिनि रिपर्ट आसाम आयेन आफादनिफ्राय।